आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ देबोरगाव बियाबनि दिमोलगावआव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लाना खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदों। खाम्फा आरो सन्दना गागि सोमावसारगिरि महरै एबार बिसायख'थिखौनो गेलेनाङामोन होनना फोरमायथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मानोना जोबोर गाज्रि थासारियाव जेनखांनायनि उनाव बिसोरनि मान सन्मान थानाय नङा होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। मख'नो गोनांदि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव खुगा बेखेवदों बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ बिपिएफ दोलोआव बरायनो नेनानै दङ होननानै। সংগ্ৰামে আমাৰ লগত মোৰ লগত ডাইৰেক্ট এনেকুৱা যোগাযোগ কৰা নাই। আমাৰ দলৰ মানুহ লগত যোগাযোগ কৰিছে মই গম পাইছোঁ। মুঠতে সংগ্ৰামে আমাক সাপোর্ট কৰিলে আমাৰ কাৰণে ওয়েলকাম জনাইছোঁ আৰু আমি নিশ্চয় সংগ্ৰামে যদি আমাক এনেকুৱা সহায় কৰে আমি 100% আৰু বেছি বেয়াকৈ খাম্পা হাৰিব পাৰিব। তাৰমানে 10,000 মান ডিফাৰেন্সত আমি হাৰাব পাৰিব। এতিয়া আমাৰ মাৰ্জিনটো আছে 5-6 হাজাৰ ডিফাৰেন্স। খাম্পাটো আমাৰ লগতে 5-6 হাজাৰ ডিফাৰেন্সত হাৰি আছে। এতিয়া সংগ্ৰামে যদি সঁচাকৈ খোৱা নিচিনা আমাক যদি সহায় কৰে তেতিয়াহ'লে সেই 15,000 10,000 ডিফাৰেন্সত খাম্পাই হাৰিব। गुबुन फारसेथिं डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गुबुनाव थांनायाव आंहा दुखु दङ होनना उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। फंबायफोर बायदि आंखौ बिराद मोजां मोनो अनोमोन डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा होनना फोरमायथिदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। डक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनायाव आंहाबो दुखु दं। फंबायफोर बायदि आंखौ मोजां मोनो बिराद अनो। आं नाजादोंमोनबो बुजायनो नाथाय बिथाङा खुब मोनसे इमोसनेल मोनसे माबायाव फैबाय इउपिपिएल टिकेट मोनैनि आरो मोनसे जित लानानै बे खालामबाय थांबाय ना माबाय आं मिथिया दाबो आरो दाबो जों आसा खालामो बेयो न'आवनो फैफिनथों। नाथाय बिनि बे बिपिएफआव थाङोबा बा दस्रा हान्जायाव थाङो अब्लाबो इउपिपिएलनि भटआव जेबो एफेक्ट जाया जों मिथिगौ। गामि सिं गासिबो इउपिपिएलआनो गभर्नमेन्ट दागोन होननानै मिथिखानायखाय गासिबो इउपिपिएलजोंनो दा दंफाजोबो जेबो गैया। ओंखायनो जोंहा गिनांगौबो गैया। डक्टर सांग्रां ब्रह्मआ थांनायाव आंहाबो दुखु दं। फंबायफोर बायदि आंखौ मोजां मोनो बिराद अनो। रौता समस्तिनि बिश्वनाथ ओनसोलाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा रायजोफोरनो 80 रांनि साथा आरो माइक होनानै भट बिफैदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों ओनसोलनि रायजोफोरा। ओमफ्राय आरो फैसा 80 थाखा होदोंनो ओमफ्राय 80 थाखाल'? साथा ओमफ्राय फैसा माने बुरिफोरनो होदोंनो आरो नङा मेथाव थांनायखौनो होदों आरो जेनेबा रानो साखरस होदों आरो जानो मिथिया साखरस जानो आरो ओमफ्राय जोंहाथ' बेयावनोखा माबायावनो बिफायावनोखा नांगोलावनोखा गोदोनिफ्रायनो जोंथ' मालाबाबो गुबुनाव होनाया जोङो सरन फंबायनो जोङो टेबोल चेयारबो होदों होननानै खोनादों। होआखै बक्स होदों आरो जेनेबा मन्दिराव मन्दिर माइक होदों आरो बक्स होदों आरो बेनो ओमफ्राय बाखि आरो जेबो गैया। बेखौल' होनानै फुस्लायबानोखि जों थांगोन नामा? जों थाङा। जों बेयावनो थाखागोन। फिथा हायाखै जेबो हायाखै। औ माइक होदों ओमफ्राय माइक होदों बक्स होदों आरो ओमफ्राय साथा होदों बेनो आरो सिबिसालि होदों बेनो आरो जेनेबा प्राइमारि आरो गोदो इउपिपिएलनियाव जों भट होआ होनानै जों मानो थाखाय माबादों होनबा जोङो 2014 सनाव दावहा जादोंमोन जोंनियाव बांगालजों सावथालजों। जोंखौ प्रमद बर'आ नायनोल'सो फैदोंमोन आफादगिरि जानानै। नाथाय जोंखौ माबा थिं बान मोननै होगोन रायजोखौ आं गिदिंनानै देना होफिनबा नायफिनगोन होनना बुंदोंमोन। दिनैसिमबो खनसेबो नायफैफिनासै। जोंखौ गिदिंनानै नायफिननो फैयासै नालाय बेनिखायनो जोङो जियानो जाथों जोंखौ नायफैयासै। जों बिपिएफनो होनो माबा इउपिपिएलनो भट होनानै लाबानो गैया। जों बिपिएफनो भट होगोन हाग्रामा सारखौनो जों देना होगोन होननानै जों बेखौनो गोसो गोरबोजों साननानै लाखादों आरो। जों गामियाव भटारा 300 बेसेबांबा दङ। बे भटआ जेनेबा गामियाव बिदिनो सोरबा एबसुनि नेताफोर थायो गामिनि नेतागिरिफोर थायो बेफोरो इउपिपिएलजों गिदिंनायबो थायो। नाथाय जोङो गोसो गोरबोजों सानना लाखादों आरोना
गोसो गोरबोआ जोंहा ओरैबायदि गाबखांनाय दं मानो होनबा जोंखौ गिदिंनानै नायफैयि जोंखौ भबिष्यताव नायफिनगोन सोरबायदिया नायगोन सोरबायदिया बासिगोन जोंनि गोसोआव जों बासिना लानानै जों बेखौनो जों गोसो गोरबोजों 9 नं दतमा बियाबाव प्रमद बर' बिथांनि जानानै मुंदांखा फेस्ला फावगिरि प्रेक्टिकेल बसुमतारिया राजखान्थियारि फोसावदिं मेलाव बाहागो लानाय सावगारिया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारदों। दालाय माथो हाथा-हाथि खनबा लागे सियालमारि नैबे जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनबाय। सरि आंना मबाइलाव नायनाया मोनब्रै जायगा नालाय मोनसेखौ बुंफ्लांबाय आरोखि खावसि बाजार आं फैखांखाबाय बेयाव सिगां औ मोनायाव फैदों ओमफ्राय सानाव दिनै फैनो मोननानै बिराद मोजां मोनबाय आरोखि दा सान हरसेबो खोथा गैला बिटिआराव सान्स फैबाय हरनि बियावथायावबो लाल साहा लोंजायो हयना नहय এতিয়া বিটিআৰত শান্তি আহিলে ৰাতিৰ 12 বাজিতেও মানে লাল চাহ খুঁজে হয়না নহয় সেই কাৰণে ভোটটো ক'ত দিব লাগে नंगौना रायजोफोर दाखार दावराव दावसि होसो जानाय बुजानाय माबा सान हाबबानो ओंखारनो हाया लेंथन खोमोननानै उन्दुलाबायनांगौ जायोमोन नंगौना दा हरनि 12थायावबो लाल साहा लोंजायो जय बिटिआरनि जय प्रमद बर' सारनि बेखायनो ट्रेक्टराव होनांगौ दे बेवहाय दाबाव थुद्रिंगोन औ जाबो खिनो नाङा एखेबारे ओरैबादि ट्रेक्टरनि सावगारियाव थु जेन' बै खालारा गोमोरलायो आरोखि बे खालार थायोना बेखौ गोमोरहोनानै गोदोहोबायनांगौ आरोखि थुयैनो बुरिया मा बाराय जावो नामा एसे बारायबाव जालाय दाय मानसि सिनायो माइगा आक्रमण आङो देग्लाय बिराद मोजां मोनदों माने प्रमद बर' सारा पलिटिक्सआव हाबनायनिफ्रायनो आंना फालांगि एवदों बिराद मोजां फिथाइ मोनजादों गारि बायदों थाखा खामायनो हादों आरोखि ओमफ्राय अननायजों एसे मोनलांबावसिगोन मा जानो बादि नायफैयो एबार जेबो गैया जों राननानै समान जागोन जायो फैफेरले औ रानहाबदों आंबो बै समाव एखेबारे जेबो गैया आयो मिथिगौ एबारसो शांति उन्नति जयन्ती पार्वती सरास्वती আমাদের সব উন্নতি হয় না নয় থাকে একবারে এমন দাবে দিবেন পেট্রোল ছবি যেন ওই শিল কিবা খালারটাই যেন ছুঁয়ে যায় এই সাবাই না আর গুন্ডে হ্যালো खावसि बाजार बियो बेयाव जिसिबां मा नांगौ बेखौ मोजाङै मोजां गासिबो फायखानानिफ्राय लानानै होजोबनाय जागोन मानो मिनिनांगौ मिनिबा 28टा बेमार गायो बेवहाय मिथिबाय 1 नाम्बार उदै थुखो मोननाय गेस्ट्रिकआ गायो 2 नाम्बार किडनि अन्थाइ जानाया थल्ल' गयो हासुदैजों नंगौ सार बांद्राय मिनियोब्ला हासुयोना सोरबा बेयाव किडनि अन्थाइया थल्ल' गयो मिथिबाय 2 नाम्बार 3 नाम्बार যিমান মাংস খাই সব হজম হয়ে যাব হারিলে
না আন্টি হ্যাঁ হাঁহিব লাগে মানুষ হাঁহিলে মানে 28টা বেমার নাইকিয়া হয়ে যায় 1 নাম্বার গ্যাস্ট্রিক 2 নাম্বার কিডনি স্টোন এই লিভার ড্যামেজ কিবা